नायदो मोजां नाय मोजां मिनिनो ओंखारो मिनिनो ओंखारो ओइ हाजो गाखोग्रा लोगो आंना एबार खनसेयाव बे थांनायाव खनसेयाव बावखुंग्रियाव बिनायमोन दे बेयो होननायसो गायनोदां हो लोगोफोर आंखौ गाखोनो बाबाय खिन्थु मोजां रायज्लायग्रोना खनसे सोंनि बे गाखोथारोबा थांगोन नङाबा गाखोआबा आंथ' गाखोखाला हेल' लोगोफोर गुड मर्निं गाइस गुड मर्निं फाइनेलि दायो जोङो थांनो नागिरदों हाजो गाखोनो आरोना बावखुंग्रि हाजो गाखोनो ओमफ्राय गामसा माबि गानबाबो गलाबायनो नागिरोना हाजो गाखोना एसे खस्थ' ओंखायनो आङो पेन्टखौनो गानबाय बिदिनो पेन्ट गाननानै गाखोनोसै आरो एकदमनि ड्रेसाफ्रा बिदिनो गाखोगोन ओमफ्राय दायो आङो दङ काजलगावआव ओमफ्राय नै लोगोआ दङ बिथिं ओमफ्राय आं दङ आङो ओमफ्राय सासे लोगोखौ लायनो थांनो नागिरदों दायो नोंथांमोना मिथिखादों जाय सिख्ला लोगो सान्तिपुरसिम थांफिननांगोन दा आङो बेखौ लायनो थाखाय नै स्कुटिजों थांगोन आङो लाना फैनोसै लानानै एबार खनसेयाव लोगो मोनबाय नालाय गाखोनो एबार इन्जय बिराद इन्जय खालामनोसै गाखोनाया ना मा होनो लोगोफोर नायलांबाय थादो जोबजासिम दे माबायदि जायो एबारनि हाजो गाखोनाया दे हाजो गाखोग्रा लोगोआ नै लांफैदों आं बेखौनो नै देखायाबो ओमफ्राय सोबानो ओंखारबावो भिडिअ बानायनायखौनो बिदिजों गाखोनो हागोन नोङो नायनि हाजो गाखोग्रा लोगोआ बेनो दे लोगोफोर ओमफ्राय बिसिनि सान्तिपुरसिम लांफैदों आं बेखौ ओरैबायदि गोजाना बेखौबो बेनिफ्राय खमसे खम 50सो दंखायोदांलै गोजाना देन्जार काजलगावनिफ्राय आरोना काजलगावनिफ्राय आं दहाय भिडिअ बानायबोदोंमोन ना फैनायाव ओमफ्राय बेखौ लांफैदों आं गाखोग्रा लोगो थांनाय बोसोराव बोर बिनायनि ना मा होनो बेखौ बोरै जाबाय हेथिबावनोसैदां नै हेलमेट गाननानै हा नायलाय खनसे मानसिखौ नो नायदो मोजां नाय मोजां मिनिनो ओंखारो ओइ हाजो गाखोग्रा लोगो आंना एबार खनसेयाव बे थांनायाव खनसेयाव बावखुंग्रियाव बिनायमोन दे बेयो होननायसो बिनानै मोनथारबाय नामा हाजो गाखोग्रा लोगोखौ ना मा होनो देन्जार गाखोहैनोसै जोङो दा सानैबो लोगोफोर जोबजासिम नायनांगौल' नै गेट मोनबाय जोङो नै दा नायनो हागोन ओमफ्राय ओरैबायदि ट्राफिक जादोंमोन दहायो आयौ सौग्रोनोसै लासै थाबायनोसै जागोन दा लासै थाबायदो होमबालाय जों मोनहैग्रोनि गेजेराव दे लोगोफोर दा देखायगोन नै गेटआ नै नायना लादो फैयै मेन गेटखौनो मोनफैलायबाय ना मा होनो बावखुंग्रि मोनथारबाय नै गाखोयो गाखोआ जोंना बेसो मिथिगोन दा ना मा होनो गाखोयो मिथिया माने बिराद कनफिउस आरोना लोगोफोरा गाखोगोना गाखोआ माने मेङोना बिराद खस्थ' मोनो थांनाय बोसोरनि गाखोनायाव खालामखाबाय आं माने जाखाला आंजों माने एकदम हाखाला बेथ' देन्जारसो गाखोनायाव देन्जारनो बेयो देन्जार नोंने मोनफैथारबाय नै जायगायाव गाखोनाय जाबा गाखोनोसै गाखोनाय जायाबा गैलासै थांफिनगोन आरोना गाखोनाय जायाबा मा होनदों सोर सेंग्रा माथो होलाबाय थायो फाग्लासो बावखुंग्रि सिख्लाया नै ओइ गुदखा आयौ बिराद गोबावनि उनाव हिनजावजों फैदों औ ओंखायनोथ' रा ओमफ्राय नै आंना बिदिसो लोगोआ मोजां देखायनां दे औ बोसोर गोदान निलायदो बैसागुनि नोंलाय हाय होनदो खनसे दे गैला हाय होनदो देलाय जाम्बि हायलाय लाजिबावो बेबो आइथिया बाइकआ जोङो एसे सिगाङाव लासै थांग्रोनि ओमफ्राय गाखोनाय जाबा गाखोनोसै सिगाङाव नायग्रोनि माबायदि जाना दङ सिटुवेसनफोरा दे लोगोफोर ना मा होनो नोंथ' गाखोनो गोसोदा
Dengar gaखोनो गोसोखानो बियो बाय गैया नायनोसै सिगाङाव लासे थांनानै माबायदि मानसिया एसे खम दाहाय जागोन बायदि मोनदां ओरैबायदि माने रास्तायावनो फुरा ब्लक खामोन दहायनो ट्राफिकआ डेन्जार जाखादोंमोन आरोना ओमफ्राय दा आरो जाबावगोनसो मानसिफ्रा बिरादनो नायनोसै सिगाङाव लासै थांना नायबावदां गाखोनाय जायोबा गाखोनोसै गाखोनाय जायाब्ला गैला ना मा होनो डेन्जारसो नै लास्टार लोगोफोर बेनिफ्राय गाखोनो थांजोब्बाय नै मानसिफ्रा गाखोलांबायानो ओइ नै गाखोयोना गाखोला हा नोंथ' गाखोगायनोदां हो लोगोफोर आंखौ गाखोनो बाबाय खिन्थु मोजां रायलायग्रोना खनसे सोंनि बे गाखोथारोबा थांगोन नङाबा गाखोआबा आंथ' गाखोखाला दे लोगोफोर सोंग्रोना दे खिथादो गांफिनसै आंथ' गांफिनसै नों मा होनो मिन्थिया जेबो हो माने खिथालाय सिरियासलै लोगोफोर मिन्थिया होनबावो आयौ लागाव मोनहैलाय लांसिगोन माथो नै गाखोबायानो मानसिफ्रा नै लागाव वाव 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 मानसिफ्रा देन्जारलै लागाव बोलो होननायसो दे होमबालाय ओरैलायनोसै आं होनलायसै थ' लोगोफोर होनलायदे थ' जोङो बावखुंग्रि गाखोनो थांनाया बावखुंग्रि गाखोजायासै ना ओमफ्राय फैफिननानै जोङो दायो माबायावसो गौराङावसो मोनफैलायबाय दायो टाइम पास आरो दसे मा होनो चिल खालामदों चिल उपाय गैया ओमफ्राय बेनि उनाव दसे थानानै दोननो थांसै मबाइलबो चार्ज गैला आंना थ' बेसे गाखोबावनो ना थांनाय बोसोराव खननै गाखोबाय एबार हाला मोनबायबो नैला बावखुंग्रिनि बोरा बेनोमोन होननायसो गाखोफाग्रा लोगो नागिरनाया बेनोमोन खिन्थु गाखोनो हायासै लोगो मोननानै उपाय गैया मेंनाया देहाफ्रानो जाला ने